इसोरनि गोथां रावा बुंदोङो गाबोन मा जागोन नोङो बेखौ मिथिया। जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि बिलाइ 27 बालाब 1 सारिखौ फरायो बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै गावनि दंनाय धोन आरो बोलोखौ लानानै गाबोन मावगोन होननानै गोग्गा दाख्लाम मानोना गाबोन हालागै नोङो मा जागोन नोङो बेखौ मिथिया। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। दिनै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों। बेयाव बेबादि लिरनाय दङ गावनि दंनाय धोन आरो बोलोखौ लानानै गाबोन मावगोन होननानै नोङो दुगा दाजा आरो दुगा दाख्लाम मानोना गाबोन हालागै नोङो मा जागोन नोङो बेखौ मिथिया। नाथाय जों दिनै नुयो गोबाङा गावनि दंनायखौ लानानै गावनि बोलोखौ लानानै गावनि धोनखौ लानानै दुगा जायो आरो दुगा खालामो। नाथाय जोंनो दिनै इसोरनि गोथां रावा मिथिहोबाय जोङो दिनै जोंनि जिबनाव इसोर गैयालासे जोंनि जिबनाव इसोरखौ दोनालासे आरो जोंनि जिबनाव इसोर थायालासे जों माब्लाबाबो जोंनि दंनायखौ लानानै बोलोखौ लानानै जोङो दुगा जानो थाखाय हाया आंनि अनजाग्राफोर। मानोना जोंनो इसोरनि गोथां रावा मिथिहोदों गावनि दंनाय धोन आरो बोलोखौ लानानै गाबोन मावगोन होननानै नोङो दुगा दाजा। नाथाय गाहाय सारियाव बुंबाय मानोना गाबोन हालागै मा जागोन नोङो बेखौ मिथिया। जों दिनै बे जिउ थोबसेखौ लानानै जों मिथिया आंनि अनजाग्राफोर गाबोन आंनि जिबना मा जागोन गाबोन जोंनि जिबना मा जागोन जों बेखौ जेखौबो जों दिनै मिथिया। बेनिखायनो जोङो दिनै बे थांनानै थानाय समाव जोंनि धोनखौ लानानै जोंनि बोलोखौ लानानै जोङो दुगा जायालासे दुगा खालामालासे फै आंनि अनजाग्राफोर जोङो जोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ दोननि जोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ जोङो जायगा होनि। जेब्ला दिनै नोंनि जिबनाव जिसु ख्रिस्टआ थागोन जेब्ला नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टनो नोङो जायगाखौ होगोन आरो नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टआ जायगाखौ मोनगोन अब्ला दिनै नोंहा गिनांगौ आरो सिन्था खालामनांगौ जेबोआनो गैया आंनि अनजाग्राफोर। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय जोंहा धोन थानो हागौ बोलो थानो हागौ धोन दौलत मान सन्मान थानो हागौ थेवबो जों गाबोननि दिनखौ जोङो मिथियाब्ला आरो जोंनि दंनाय धोन दौलत थाखा फैसाखौ लानानै जोङो दुगाखौनो जों खालामनो हायाब्लालाय फै जोङो गुरै गोसोयै फोरबो इसोरखौ जों नागिरनि आरो बे जिबनाव फोरबो जिसु ख्रिस्टनो जोङो जायगाखौ होनि। बिनिखायनो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर जोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टआ थानो नांगोन आरो बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ जोङो लोगो मोननो नांगोन नङाब्ला जोंनि जिबना जेबोआनो आसा गैया। नाथाय जायफ्रा बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ मोनबाय आरो दिनै जायफ्रा बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टनो जायगाखौ होबाय जहननि बिलाइ 10 बालाब 25 सारियाव बेबादि लिरनाय दङ जिसु ख्रिस्टआ बे मानसिफोरनि लागै बियो बुंदोंमोन। जिसु ख्रिस्टआ बुंदों जायफ्रा जिसु ख्रिस्टनियाव गोगोम फोथायनायखौ दोनगोन जिसु ख्रिस्टखौ बेक्तिगत जिबनाव नाजावगोन आरो फोथायगोन आरो जायफ्रा जिसु ख्रिस्टनियाव गोगोम फोथायनायखौ लानानै नेबाय थागोन बे मानसिफोरनि लागै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैयोब्लाबो गोथाङैनो थागोन। दिनै जोङो धोन दौलतखौ लानानै थाखा फैसाखौ लानानै जुदियोबा जों गोग्गा खालामनो हायाब्लाबो जुदियोबा जोङो दुगा जानो हायाब्लाबो आंनि अनजाग्राफोर गाबोननि दिनखौ जुदियोबा जों मिथिनो आरो बुजिनो हायाब्लाबो थारैनो जोंनि जिबना मा जागोन। नाथाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय जायफ्रा जिसु ख्रिस्टनो जायगाखौ होबाय बे मानसिफोरनि लागै बुंदों आंनो सिखांफिननाय आर गोथाङा आंखौ फोथायग्राया थैयोब्लाबो गोथाङैनो थागोन बबेयाव बिफानि रायजोआव
जायखौ सोरगो रायजो होननानै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। अब्ला जोंनि जिबनाव दिनै धोन दौलत थाखा फैसा गैयाब्लाबो जोंहा गोबां रोखोमनि अभाब आंखालफोर जोंनि जिबनाव थानो हागौ। थेवबो बेक्तिगत जिबनाव नोङो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनबायब्ला, बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ नोङो मोनबायब्ला नोंनि जिबनाव गेदेर मोनसे आसा दङ। गाबोननि दिना नोंनि लागै जोबनो गैयै मोनसे रंजानायनि दिन जागोन। गाबोननि दिना नोंनि लागै मोनसे गिदिर दिन जागोन। फैबाय थानाय दिना जोबनो गैयै बिफानि रायजोआव रंजानायनि दिन जागोन। आरो बेबादि आसाखौ जिसु ख्रिस्टनियावल' जोङो मोननो हागौ। आरो बेबायदि गोजोननाय, बेबायदि आसा जों जेरावबो आरो रावनावबो मोननो हानाय नङा। बेनिखायनो बुंबावदों, नोंनो गोजोननाय नांगौब्ला, सान्थि नांगौब्ला, जोबनो गैयै जिबनखौ नांगौब्ला नोङो जिसु ख्रिस्टनियाव फैनो नांगोन। आरो बेक्तिगत जिबनाव नोङो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननो नांगोन। दोहोना जोंनो गासैखौबो गोजोननाय होनो हानाय नङा। आं बेखौ बुंनो नागिराखै जोंनो दोहोन नाङा, थाखा फैसा नाङा, आं बेखौ बुंनो नागिराखै आंनि अनजाग्राफोर। जोंनो दोहोन नांगौ, जोंनो थाखा फैसा नांगौ, जोंनो गोजोननाय नांगौ। आरो जों गोबां रोखोमनि मावख्रुबनायजों धोन दौलतखौ जोङो खामायनो नांगौ। आन्थाय हले जोङो धोन दौलत खामायै जों इसोरखौ बावलांनो जोङो नाङा। जोंनि धोनफोरखौ लानानै दुगा जानानै जों इसोरनि बेरेखा पाप मावनो जोङो नाङा। आंनि अनजाग्राफोर, आङो बे बाथ्राखौल' बुंदों। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों मिथिनो हाबाय आरो इसोरनि गोथां रावा क्लियारै स्रायैनो जोंनो मिथिहोबाय। बिनिखायनो बुंबावदों, बोसोन बिजाबनि बिलाइ 27 बालाब 1 सारियाव बुंदों, गावनि दंनाय धोन आरो बोलोखौ लानानै गाबोन मावगोन होननानै नोङो गोग्गा दाख्लाम। मानोना गाबोनहालागै नोङो मा जागोन नोङो बेखौ मिथिया। बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर, बे संसाराव जोंहा जिसु ख्रिस्ट गैयालासे, बे संसाराव जोङो पापनिफ्राय नागार जानायखौ मोनालासे, बे संसाराव जोङो जोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ दोनालासे मोनालासे जोंहा जेबोआनो आसा गैथारा। बेनिखायनो फै जोङो बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टखौ जोङो दोननि आरो जिसु ख्रिस्टखौ लानानै जोङो थांनानै थानि। बे इसोरनि गोथां राव बुंनाय खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरा बोर होथों। नोंनि बेक्तिगत जिबनाव, नोंनि नखराव, नोंनि गथ' गथायफोरनि सायाव, नोंनि बिजनेस मावनायाव, नोंनि साख्रि मावनायाव, नोंनि गासै खामानि मावनायाव आफा इसोरनि अननाय बोरा लागारबो आरो जेब्लायबो थाफ्लायथोंसै। जिसुनि मुङै आमेन।